दैनि दोहोम खानाय बिलाइ नोंनि बयबो आखाइ खबना बरायनांगोन नारें सुनि गन्थङालाय नोंनि बेसे हायना महरालाय नोंनि अनसुलि सना भितर आंनि दिननिफ्राय आदा रमेश बर' बिथांनि बाजैया अनसुलि सना भितर जानांगोन नङा होमबा दा बेखौ एसे आङो गोसोनिफ्राय सानदांनो खन सानदों आरो अके लेट्स गो लोगोफोर जय दरा गोदाननो जय बाजै गोदाननो जय गोसा जुलिनो थैंक यू मेगन जरा नोंनि दैनि दोहौ खानाय बिलाइ नोंनि मिनिनाय मेगन जरा नोंनि दैनि दोहौ खानाय बिलाइ नोंनि नारें सुनि गन्थङालाय नोंनि बेसे हायना महरालाय नोंनि अनसुलि सना भितर आंनि अनसुलि सना भितर आंनि मेगन जरा नोंनि दायो जोंहा दरा गोदान सुबिदा गोदान दिनै रंजाया नङा होमबा उननि दिनै न'निफ्रायबो न'खरनि संसारनि बिसौनाखौ बयबो एसे मोसानांगौ Thank you. Kasih musik untuk kamu. Dengan kalian biasa kedua, itu dengan luar biasa.
Thank you everyone. Saat